हेल' लोगोफोर, दिनै मोनसे दुखुनांथाव टपिकनि सायाव रायलायगोन। जेब्ला इउपिपिएलआ सरकार दादोंमोन आरो सरकार दाखांनानै पावाराव फैब्ला माने माखासे जोंनि बर' आइजोफ्रा एबा माखासे मानसिफ्रा नांगोल सावदोंमोन। जायफोर दिनैनि दिनाव नांगोल सावग्रा, बै नांगोल सावग्राफ्रा दिनैनि दिनाव मा मोनखो? प्रमद बर'निफ्राय मा मोनखो हो? दिनैनि दिनाव नोंथांमोना लाजिदोंना लाजियाखै? बे जोंनि नांगोला जाहैबाय गोदोनि समनिफ्रायनो, एनसियेन्ट टाइमनिफ्रायनो, जोंनि आबै आबौमोननि समनिफ्रायनो बे नांगोलजों आबाद मावनानै जाबोदों जोंनि बर' हारिया। नोंसोरखौ प्रमद बर'आ थिनामोन ना नोंसोरनो गाव गावनो गोसो जानानै बे नांगोलखौ बुद्रु बुद्रु सावामोन हो? दिनैनिफ्राय नांगोलखौ नांले होननानै मानो नोंसोर सावा हो? दिनै फैयै फैयै फैनानै इउपिपिएल सरकारा अलमस्ट 3 इयार्स रानिं जाबाय। दिनै रायजो राजानो ट्रेक्टर होगोन होननानै बुंदोंमोन। पावाराव फैनाय लोगो लोगो बयनोबो न'खरफा न'खरफा साख्रि, लोगोसे आरो ट्रेक्टर होगोन होननानै बुंदोंमोन। 75,000 होगोन होननानै बेबो बुंदोंमोन। बेबो गैया, बेबो incomplete. Everything is incomplete. दिनैनि दिनाव नोंथांमोनहा मा मोनखो? बिनि फिननायखौसो आंनो नांगौ। आरो रायजो राजाफोरनो खोन्थादो, जाय बिथांमोना नांगोलखौ बुद्रुदोंमोन, नांगोलखौ सावदोंमोन, जिगाब बुन्था खालामनानै नांगोलखौ सावदों। बे नांगोलादि जोंनि बर' रायजो राजानि बेसेबां मुल्यबान बुस्थु। बे नांगोलजोंनो जे आबाद मावनानै, हालेवनानै गोदोनि समनिफ्रायनो आबाद मावै मावै जोंनि बर' हारिया रायजो जाबोदों। नाथाय आनफरसुनेटलि प्रमद बर' बायदि सासे दैदेनगिरि नेता फैनानै दिनै जोंनि बर' रायजो राजानि जि मोनसे आबाद मावनानै जाग्रा मोनसे नांगोल, बे नांगोलखौबो मा सावनो हायो? आसरित, बाप रे बाप बाप बाप। दिनै नोंथांमोना लाजिदोंना लाजियाखै हो? लाजिनाय मोनाखिसै? आयौ, दिनै माने बिसोरो लाजिदों, सिरि दङ थाखुमानानै। दिनै प्रमद बर'निफ्रायथ' मोनसेबो मोनखायाखै, बेथ' सिदा खोथाखा हो? नोंसोरो जि पावाराव फैबाय, फैबाय देब्रा, फैबाय पावाराव, न' डाउट। खिन्थु नोंथांमोना बेबायदि खालामनाया नोगोद लाजिथाव एबा दुखुनांथाव, भेरि आनफरसुनेट। सोरबा हाग्रामाखौ लाजि फोनांनाय जायाखै। बे माने बिपिएफ पार्टिनि सेम्बलासो, सेम्बलिजम होनो जायखौ, सेम्बल, बे जाहैबाय नांगोल हो? दिनैनि दिनाव नोंथांमोना बेबायदि खालामनो नाङामोन। आरो जि खालामबाय खालामबाय, भबिसतआव थैलाय उजिलाय बेबायदि दा खालामसै हो? दिनै नांगोल गैयाबानो आबादारिफ्रा आबाद मावनानै जानो हाया। जोंनि बर' रायजो राजाफ्रा हो? जोंनि बर'फ्राथ' गासिबो माहाजोन नंजोबाना। गासिबो ट्रेक्टरजों हालेवजोबनानै माइ गायजोबनो, आबाद मावनानै जानो हाजोबो नामा? हाया। आरो बेखौ जिबनावबो दासानखि प्रमद बर'आ बयनोबो ट्रेक्टर हरगोन, बे नङा, बेखार। Don't think like that. रायजोबो थैलाय उजिलाय प्रमद बर'आ जि कमिटमेन्ट होदोंमोन, जि प्रतिसुति होदोंमोन, बेखौ उइथिन 2 इयार्सआव बे हाला। अलमस्ट 3 इयार्स जोबखाबाय, जागासिनो दङ, मावगासिनो दङ, इनिसियेटिभ लादों, बिदिल' हेन थेन बिथांमोना बुङो, फ्रिकुवेन्टलि ससियेल मिडिया बुङो, बाट जेबो मावनो हाया, बेयो रोखा दिनैनि दिनाव। आरो जायफोर बिथांमोनहा नांगोलखौ सावदोंमोन, बे बिथांमोनखौ आं बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामगोन। दिनैनि दिनाव गाज्रि मोननो नाङा, नोंथांमोना गाज्रि जादों बिदि नांगोल सावनाया हो? देरहाबाय देरहाबाय, मानोथो बेबायदि नांगोल सावलायनांगौ जाखो? बे हाग्रामाखौ लाजि फोनांनाय जादों ना बले जोंनि बर' रायजो राजाखौ लाजि फोनांनाय जाखो ना जोंनि गोदोनि आबै आबौमोननि समनिफ्राय आबाद मावनानै जाबोग्रा गोदोनि एनसियेन्ट टाइमनि रायजो राजाफोरखौ लाजि फोनांनाय जाखो ना नांगोलखौ लाजि फोनांनाय जाखो हो? ना बिपिएफ पार्टिखौ लाजि फोनांनाय जानो हागौ। बिथांमोना नांगोलखौ सावनानै बिपिएफ पार्टि एबा हाग्रामा महिलारि बिथांखौ लाजि फोनांनो सानदोंमोन। बे हाग्रामाखौ लाजि फोनांनाय जायाखै। बे हाग्रामानि नङा बे नांगोला, जोंनि समग्र बर' रायजो राजानि। बे नांगोलजोंनो आबाद मावनानै जायो गोदोनि जोंनि आबै आबौमोननि समनिफ्रायनो हो? नांगोलजों आबाद मावै मावै मावनानै जोङो बेसेबां उन्नथि, बेसेबां माइ जोङो गोबां खेथि खालामनानै जोङो बुथुमनो हादों बे नांगोलजोंनो हो? नोंथांमोना बेबायदि खालामनाया जोबोद अयथन्थ' दुखुनांथाव। जाहाथे फैबाय थानाय समाव नोंथांमोना आरो बेबायदि दा खालाम एबा खालामनो नाङा। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ आपिल खालामो। आरो नोंथांमोना कनसियास जा। दिनैनि दिनाव इउपिपिएलनि जि प्रतिसुति होनाय, जि कमिटमेन्ट होनाय, बेखौथ' नोंथांमोना मोनथिखाबाय जेबो मावनो हाया होननानै। नाथाय बिथांमोना जिबायदि कमिटमेन्ट होदोंमोन, बेखौथ' मावनो हाला, बेयो सियर खोथा। स' रायजो राजाफ्रा कनसियास जानाया मोजां। इउपिपिएलनि जेसेबां सापर्टार्सफोर। नोंथांमोनखौ आं खावलायो गुरैयै, बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो, जिबनावबो आरो थैलाय उजिलाय बेबायदि खामानिखौ दामावसै, बुजिबाय? मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव बयबो नायनानैसो थायो, सोर मा खामानि मावदों, सोर मा खामानि मावाखै, बेखौ नायनानै थायो। नोंथांमोना बेबायदि नांगोल सावनाया गाज्रि जादों, बे दुखुनांथाव। बिदि दा खालाम प्लिज।